गिबियाव बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइजिं मिडिया पार्सन बिथांनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै आं इउपिपिएलआव फिन आरो फैफिननायनि कारना जाहैबाय मेन कारना जाहैबाय थांनाय जानुवारि 15 तारिखआवहाय बिसमुरि बिपिएफ इउथ अफिसावहाय दिनै नाम लानांगोन। दिनै बिरखां नार्जारि बिथाङाहाय जोंनो माखासे लाबा लाब बिदिनो देखायनानै जोंखौ लांनाय जादों। जों फ्राय बाहाय 15 जनसो जोङो थांनाय जादोंमोन, जइन जाहैनाय जादोंमोन। बाहाय बिथाङा बुंदोंमोन जिहेतु जोंनि सिगां बिपिएफनि जानाखि सानैसो कर्मिफोर बिथाङा बिसोरखौ लोगो लानानै बिथांमोनजों मा सिङाव मा दंमोन जों बेखौ मिथिया। नाथाय बिथांमोनहा जोंनो खोथा होदोंमोन जे जों 15 जन जिहेतु ग्रुप जों जइन जाहैदोंमोन, जोंनो खोथा होदोंमोन बिथांमोना 3 लाख फैसाजों लोगोसे 30 बिगा हा साहा बागान खालामना होगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन। दा बे हिसाबै जोंहाबो माखासे बिक्ति हिसाबै जोंहाबो माखासे बिदिनो सोलिनायनि खेथ्रआवहाय बिदिनो एसे सुबिदाफोरखौ मोनगोन नामा बेखिनिखौ जोङो सिन्था खालामनानै थांनाय जादोंमोन। नाथाय दिनै फैयै नुबाय जों जइनबो जाबाय। जइन जानायनि उनाव जों नुबाय बिपिएफ हिसाबै बिपिएफ सिङाव जेबो गैया। नाथाय बेखौ बुंनांगोन जे जिहेतु बिरखां नार्जारिया माखासे सिङाव गावहा मा दङ। दिनै बियो मोनसे जों जे गोबाव बोसोर एबसु मावबोनानै दिनै एक्स वार्कार जानानै जोङो सोरबा फेमिलि जाबाय, सोरबा माबा जाबाय, बे हिसाबै जों सार्भिस होनाय हिसाबै जों दा जेनेबा एबसुनि मावनांगौ बिबाना 2 बोसोर, थेवबो जोङो बाहाय जोङो 3rd फेज मुभमेन्टनिफ्राय जों मावबोनानैहाय बिबान लाबोनानै दिनै जोङो सोरबा फेमिलि जानाय हिसाबै सोरबा माबा जाबाय, बे हिसाबैहाय जोङो दिनै जिरायथ'नाय बादि जाबाय। दा बे हिसाबै जोङो दिनै जोंनिनो जाय मोनसे समाव आंनिनो लोगो, आंनि गाहाय नेहाथारि जानानै बिथाङा प्रेसिडेन्टमोन। बे समाव दिनै जोंखौनो माने दालाल राज बादि बिथाङा खालामनानैहाय जोंखौ बेबादि मोनसे गोथौ हाखराव खोख्लैहैदों आरोखि। दा बिनिनो दा 15 तारिखआव जों जानुवारि 15 तारिखआव जइन जाबाय। बिनिनो बिथांमोना जोंनि खावसे जानाखि बिथांमोन जोंनि लोगो बिथांमोना 16 तारिखआव माखासे गावसिनि साननाय हनाय माखासे माबाखौ बिथांमोना बुजिनानै 16 तारिखआव फैफिननाय जादों। दा बे हिसाबै दिनै जों बिरखां बिथांखौनो बुंनांगोन। खारना मानो होनबा बे जोंखौ थगायना लांनाय बादि जाहैबाय। दा बिपिएफ हिसाबै नायोबाथ' सिङाव जेबो गैया। आरो बिथाङा ओरैबादि मोनसे दिनै जों खोनादों बिथाङाहाय आनसलिकआव बिबान दंमोन मोनसे समाव। दिनै बै आनसलिकआव दा बिबान दङ, दा दिनैहाय बिबानाबो गैया होननाय खोनाबाय। बिबानखौ बिथांनि बेबादि माखासे दालाल माखासे बेफोरबादि खामानि मावनायनि थाखायनो दा बिथाङा आनसलिकनिफ्राय बिबाना एरख'जाबाय होननाय जों खोनादों आरोखि। दा दिनै बिथाङा गावखौ एरख'जादोंब्लाबो बिथाङा जे एबसुआवनो दङ बादि साननानै बिथाङा दिनै गावखौनो सासे एबसुनि नेता बादि सानना लायो। दा आं बेखौसो बुंनो लुगैदों, दिनै बेखौबो रायखांनांगोन जे जोंनि गौरांबिलि इउनिट एबसुनि सासे बिथाङा बोसोनगिरि हिसाबै जेब्लानाखि आनसलिकआव बिथांखौ दैथायहरदोंमोन, अब्ला बियो बारग' प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांखौ बोसोनगिरि हिसाबै जों इउनिट एबसुआ लाबाय थानाय जादोंमोन। दा बे हिसाबै दिनै बिथाङा आनसलिकआव गैयाब्लाबो दिनै आङो गोजौआव मावला गाहायाव मावनोसै होननानै बिथाङा जोंनि गौरांबिलि इउनिट एबसुजों दिनै सिथाबनानै दंखायो। दा खारना जाहैबाय दा बिथाङा एबसु हिसाबै बिथाङा गावखौ सानना लायो। नाथाय दिनै बिथाङा मोनानाय लोगो लोगो बिदिनो 8था 9थाबा दिनै अबेबा मोनसे पार्टिनि बिदिनो अफिस इउथ अफिस पार्टि अफिसावसो बिथांखौ नुयो। खारना जाहैबाय एक्सुवेलि आं प्रुफबो होनो हायो। दा बिथाङा ओरैबादि मोनसे खोथा बुंदों जिहेतु दा प्रेजेन्टलि जोंनि गौरांबिलि इउनिट एबसुनि दा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दा प्रेजेन्टलि दङ, बिथांमोना आंनि एक बिन्दोबो खोथा बारा। बे हिसाबै नोंथांमोनखौ देरहाहोनांगौनि सार्थ'बा आं बिथांमोनखौ बाहायनो हागोन होननानै बिथांमोना इन्सुरेन्स होनाय दङ, बिथांमोननो खोथा होनाय दङ। दा बे हिसाबै दा बिथाङा दिनै आं बेखौसो खावलायनो लुगैदों जोंनि देबोरगाव आनसलिक, नर्थ क'क्राझार आनसलिक एबसु प्लास दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट जा कृपेश दैमारि सार आरो खाम्फा बरगयारि सार बिथांमोनखौहाय दिनै बिरखां नार्जारिनि सायाव थाबैनो एक्सन लानानै गौरांबिलि इउनिट एबसुनि जिहेतु बिथाङा दा गावखौ जे सासे एडभाइजार हिसाबै दंबाय सानो, दा बेखौ थाबैनो बोखारनांगौ आं बेखौ खावलायहरो आरोखि। आरो बिथाङा जुदि थाबाय थानानै दिनै बोसोनगिरि हिसाबै जुदि आनसलिकआवनो बिथाङा गैखाला जेखन दिनै जुदि बिथाङा दिनै गौरांबिलि इउनिट एबसुआवहाय थानानै जुदि बेफोरबायदि बोसोनगिरि हिसाबै जुदि खामानि मावबाय थायोबा दिनै बिथाङा
बिदि दिनै गौरांबिलि इउनिट एबसुखौ लानानैहाय मोनसे दालाल राजा आरो बाहायबो हाबनानै दङ। दा बेबादि खालामनो बिथाङा दिनै गौरांबिलि इउनिट एबसुखौ मोनसे गोथार संगठन आफादखौहाय दिनै बदनाम होनो थांगासिनो दङ। दा बेखायनो बिथांखौ आं खावलायदों जाहाथे गोजौनि आन्चलिक आरो डिस्ट्रिक्टनि जा सार बिथांमोनहा इमिडियेट बेखौ गौरांबिलि इउनिट एबसुनि एडभाइजारनिफ्राय दाननांगौ आरो बेखौ एबसुनिफ्राय आउट खालामनानै दोननांगौ। दा बेखिनिखौनो बुंनानै गिबियावनो जोंनि देबोरगाव हालामनि सिङाव थानाय साफ्रोमबो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम दिनैनि बे मोनाबिलि समावहाय नोंथांमोननि मिडिया बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। आरो दिनैहाय बे मोनाबिलि समावहाय जोङो जोंनि देबोरगाव ब्लकनि इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव जोङो नोंथांमोनखौ लेंहरनानै जथुमनाय जाहैदों। बे जथुमनायाव आंजोंनो बाहागो लाफादों जोंनि देबोरगाव ब्लकनिनो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि सबिन शर्मा बिथां दंफायो। लोगोसे जोंनि देबोरगाव ब्लकनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोन दङ। आरो स्पेसियेलि हलथुगाव प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो बिसिडिसि चेयारमेन गोबां बिबानगिरि बिथांमोनहा बेयाव नुजाफैदों। उद्देश्यआ बेनो, जोंहा बुंनांगौ खोथाया बेनो, दिनैहाय थांनाय जानुवारि दानावहाय हलथुगाव प्राइमारिनि माखासे लाइमोनफ्रा दिनैहाय सोरनिबा थुनजुनाय सोरनिबा फाव फान्दायनायाव बिथांमोनहा बिसमुरियाव थानाय इउथ बिपिएफ मावखुलियाव बिपिएफआव जयेन जाहैदोंमोन। दा दिनैनि समसिमाव बा दिनैनि थारिखसिमाव बिथांमोनहा दिनै बुजिनो हाहैबाय बिपिएफ दोलोआव जे सिङाव बेसेबा गिदिरथार केन्सार बेमार जानानै दंसै बेखौ नुहैनानै बिथांमोनहा गिखांनाय मोनहैदों। गिखांनाय मोनहैनानै बिथांमोनहा दिनैहाय बिथांमोननि बे केन्सार बेमार गोनां पार्टियाव बाहागो लानायखौ मोजां जाहैनाय नङा होननानै बिथांमोनहा दिनैहाय जायफ्रा जयेन जाहैदोंमोन बिथांमोनहा सिगाङावबो 9 जनसो जोंनाव गुरायनानै फैफिनखाबाय आरो दिनैहायबो माखासे बिथांमोनहा फैबावबाय। फैनानै बिथांमोनहा फोरमायफैदों आरो बिथांमोनहा बुजिहैबाय बिपिएफ दोलोनि सिंनि अबस्थाया एकदमबारे गैथारला आरो बेनि अनगायै देबोरगाव समस्थिया गाज्रिसिन जाथारबावबाय होननानै बिथांमोनहा जोंनो फोरमायहैदों। दा बिपिएफ दोलोखौ लाखिग्रा बिपिएफनि जानानै खामानि मावग्रा सासेबो दैदेनगिरि गैला, जोङो बिमा बिफा गैयै मावरियासो जाहैदों होननानै बिथांमोनहा फोरमायफैबाय। आरो जोङो ओंखायनो बिथांमोननि दुखुखौ नुनानै बिथांमोननि आलाय सिलाय जानायखौ नुनानै जोङो दिनैहाय ज' जानानै दिनै जोंनि देबोरगाव ब्लक आरो हलथुगाव प्राइमारिनि गासै दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ बजबनानै लाफिननोसै होननानै जोङो बे दिनैहाय बेयाव जोंनि देबोरगाव ब्लकआव जथुमनाय जादों। आरो दिनैहाय जोङो मिडिया बिथांमोननि गेजेरजों जों क्लियार खालामदों जोंनि इउपिपिएलनि दरजाया जेब्लायबो खुला। जाय व्यक्तिफ्रा इउपिपिएल दोलोखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो बिसोरबायदि व्यक्तिखौनो जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआव जायगा होयो। आरो जोंहा उन्दै गिदिर सानलायनाय जेबो फारागथि गैया। जायहा जोंनि इउपिपिएल दोलोआव फैयो बिनोनो समान मोनथाय समान अधिकार होनानै जोङो गासैबो खामानि मावनायनि सुबिदाखौ होनाय जायो। दिनै बे बेलासि समाव जायफोरा गोदानै जोंनाव जयेन जानो थाखाय आवगायबोफिनबाय बिथांमोनखौ आङो देबोरगाव ब्लकनि आफादगिरि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो बिथांमोनखौ लाफानानै जों अरायबो खामानि मावलांगोन फोथायनाय थाबाय। आरो जोङो लोगोसेयैनो हलथुगाव प्राइमारियाव जेखि पार्टिनि जेखि एक्टिभिटिस जेखि हाबाफारि जाया मानो बिथाङाबो बाहागो लाफागोन आरो बिथांमोनखौ माब्लाबा समाव जोङो लोगो नुबाय थागोन आरो मिडियानि गेजेरजोंबो नोंथांमोना नुनो हागोन। बेखिनिखौनो आङो बुंनानै दोनथ'नाय जाहैबाय।